बर' थुनलाइ आफादनि गायसननाय सान एबा गोथार जोनोम सान आरो बे जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै गासै बर' माहारि आरो बर' थुनलाइ आफादनि मिरुनिफ्राय प्राइमारि कमिटिसिम जेसेबां मावथि सोद्रोमा बिबानगिरिफोर दङ आं बिथांमोननो गिबियावनो गाहाम हामलायनायखौ आङो बावहरदों। लोगोसेनो दिनैनि बे गोथार सानजों लोब्बा लाखिनानै जाय गेदेमा बिथांमोना बर' राव थुनलाइनि थाखाय गावखौ बावसोमलांबाय, गावखौ हारि जौगानायनि थाखाय जिखिनि त्याग स्वीकार खालामबाय, रमान हांखोनि आन्दलनावनो जा बा बिनि सिगां 1963 मायथाइयाव बर' बिजों गायसननायनि जिखिनि हाबाफारि आरो गासै बर' राव थुनलाइ बा बिजों जौगाहोनायनि थाखाय जायफ्रा नांथाबबाय, रुंसारि आरो मुंख्लं गेदेमा बिथांमोननि सोरगोआरि जिउमानि थाखाय आनान गसाइनियाव आलो गोजोननि थाखाय आर'ज गाबदों। आरो दिनैनि बे सानाव जोङो गोसोखांनांगोन जे बर' थुनलाइ राव आरो बे बिजोङा मा अबस्थायाव दङ आरो जोङो बबे थांखिजों दिनै लामा हान्थिनानै दिनै बे आथालाव सफैखो। थारैनो जोङो गोग्गानानै लानांगोन, बाख्नायनांगोन जे बुहुमनि आरो भारतनि आरो आसामनि गोबां जौगासारनाय हारि हारिसाफोरा दाबो जोंनि जि थुनलाइ आरो राव आरो बिजोंनि जि जौगानाय, बे जि मोनसे जार्नि बेखौ लानानै गोबाङानो बाख्नायो। आरो खम समनि गेजेरावनो ट्राइबेल माहारिनि राव हिसाबै बर' रावा दिनै 90 सिदुलाव जायगा मोनबाय। दिनै बर' थुनलाइया मोनसे ओरैबायदि आथालाव सौहैबाय, जों आरोबाव गोबां मावबावनांगौ दङ। गोबां आरो बे बिथिङाव थुनलाइ क्रिएटिभिटि सोरजिनांगौ जोंहा थारैनो दङ। किन्तु दिनै जोंनि थुनलाइगिरिफोरा जि मोनसे थांखिजों थुनलाइ सोरजिनायनि हाबाफारिफोरखौ मावबाय, बिथांमोननि हाबा मावनायजों दिनै थुनलाइया मोनसे लेभेलाव दिनै सौहैबाय। बर' बिजोङा दिनै थाखो 10 सिम मेट्रिक आनजादसिम दिनै सोलिगासिनो दङ आरो देग्लाय बोसोरनिफ्राय थाखो 10आव जोङो बेखौ थिसननो हाबाय। फैगोन बोसोराव थाखो 12 हायार सेकेन्डारि फाइनाल लिरनायनि बे स्क'पआ फैसिगोन। बे जोंनि मोनसे गिदिर जाफुंसारनाय आरो देरहासारनाय। आरो लोगोसेनो बर' रावखौ लानानै दिनै 90 सिदुलाव थिसनखांनायनि उनाव आसामनि लोगो सरकारि राव हिसाबै जोङो बेखौ बाहायनांगौमोन। बेखौ आबुङै आरो फुरायै सरकारनि बिथिंनिफ्राय आसाम सरकारा जेरैबायदि मावफुंनांगौ बा बाहायनांगौ, बेखौ दिनै बिथांमोना जेरैबायदि मावनांगौ बेबायदि मावाखै, जों बेखौ नुदों। किन्तु जोंनि लेभेलनिफ्राय सरकारखौ कनसिस्टेन्ट जोङो माने रिलेन्टलेस एफर्ट जोङो नारसिनदों जे नोंथांमोना इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ। आरो लोगो सरकारि राव हिसाबै 2020नि जि बड' एकर्डनि गेजेरजों थिसननो हाबाय आसामाव, सारा आसाम नाङैनो। 2003नि बिटिसि एकर्ड बायदियै 2004आव बर' रावा 90 सिदुलाव थिसनजादों। दा बेखायनो जों सानो जे बर' रावा दिनै बुहुमनि जौगासारनाय रावजों एखे आथालाव फेर फाथिनो हानाय मोनसे लेभेलाव सौहैबाय। बिनि जि थुनलाइ सोरजिनांगौ आरोबाव मावबावनांगौ दङ। जोंनि थुनलाइगिरिफ्रा गोसो मोदोम आरो मेलेम बाहायनानै थुनलाइ सोरजिनांगोन। आरो जोंनि लिटारेचारखौ ट्रान्सलेसनानो जा, क्रिएटिभिटि लिटारेचारानो जा, बेखौ लिटारेचारनि जि मोनसे बाख्रि बेखौ मजबुत खालामनांगोन। आरो लोगोसेनो आं सानो जे बर' मिडियाम, बर' रावनि जिखिनि दा थासारि आरो जेंना, बे जेंना जेंसिफोरखौ जोङो आबुङै आरो फुरायै सुफुंनांगोन। खारन गोजौ लेभेलाव जों दावखोलांबाय थादों, इसिं लेभेलाव माखासे जेंना जेंसिया दाबो दङ। बेखौ लानानै जोंहा आत्मबिसास थानांगोन, बेखौ लानानै जोंहा गावहानो कनफिडेन्स थानांगोन। आरो बर' मिडियाम स्कुलाव बर' बिमा बिफाफ्रा, बर' गार्जेनफ्रा फोरोंनायनि थाखाय जिखिनि रल लानांगौ, जिखिनि बिथांमोना गावखौनो माने बिसास मोनसे लानानै क्वालिटि इडुकेसन, गुन गोनां सोलोंथाइ दानायनि थाखाय, कम्पिटिटिभ एग्जामाव थांनायनि थाखाय जिखिनि बिथांमोना माने लामा लानांगौ बा गावबा गावखौ जिखिनि बावसोमनांगौ, बे बिथिङाव हाबा मावनांगौ दङ होननानै आं सानो। खारन सिंगल टिचार, जिर' टिचारनि बाथ्राया जेब्लाबो रायखांजाबाय थादों। दिनै मार्जार एमालगेमेसननि बाथ्राया फैगासिनो। दिनै गोबां टेट क्वालिफाइड टिचार दङ बिटिसिआव आरो आसामाव। बिथांमोना नांगौ बायदि बिथांमोना एपइन्टमेन्ट मोनाखै। साफिसियेन्ट नाम्बार अफ पस्ट भेकेन्ट दङ, बबेबा पस्टनि लेकिंसाबो दङ। बेबायदि माखासे जेंना जेंसिया दिनै बर' मिडियामाव सोलिगासिनो। एनरलमेन्ट खमायलांनाय बे थासारियाबो दिनै दङ। आरो थुनलाइ आफादनि बे जोनोम सानाव, गायसननाय सानाव बे फरायसालिनि जेंना, मिडियामनि जेंनाया जेब्लाबो डिसकास जागासिनो दङ। जेंनाखौ सुस्रांनायनि लामाया दङ,
जेंनाया जेंना हिसाबै थानायनि कुनु बाथ्रा गैया जेंनाया ओरैबायदि नङा जे बे हिमालय हाजो बायदि नङा बेखौ जों सुस्रांनो हायो आरो सुस्रांनायनि लामाखौ दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद बर' माहारिया बेखौ रुजुननानै हाबा मावगासिनो दङ आं सानो जे दिनैनि सानाव जोङो गावखौनो आरोबाव साबसिनै बांसिनै हाबा मावलांनायनि थाखाय जों जुदि बयबो माहारिबाद आरो कमिटमेन्टखौ जोङो जुदि निस्थाबानै मावलांनायनि थाखाय जुदि जों समायखिरा लायोबा जों अट लायोब्ला थारैनो बर' राव बर' थुनलाइ बर' बिजों बे बिश्वनि बेसेबांबा मोनसे आथालाव सहैगोन आरो खुनु कारनाव बर' रावा माने मोस्लेर जानायनि बाथ्रा गैया जों गोथां हारिनि रावा गोथां हिसाबै थांना थानांगोन आत्ममर्यादाजों थांना थानांगोन मोनबा बिटिआरनि बे जिल्लाफोराव गासै 6,000निबो खम फरायसालिफोराव फरायसाफोर दं होननानै मिथिनो मोननाय जादों दा बे फैबाय थानाय समाव बर' बिजोंनि थाखाय गिथावना बेनि सायाव मा राहा लागोन सार ना जिखिनि एनरलमेन्ट खमायलांनाय बा फरायसालियाव फरायसाफोरनि अनजिमा खमायलांनाय जोंनि गुदि फरायसालियाव गुबैयै गुदि फरायसालियाव खमायनायनि थाखाय एमइ स्कुलाव खमायदों गुदि फरायसालियाव जि एनरलमेन्टनि खम जालांनाय बेयाव गोबां जाहोन दङ आरो गोबाङानो दिनै प्राइभेट स्कुलाव होनो नागिरो बर' मिडियामनि प्राइभेट स्कुल बा इंराजि मिडियामाव बे मोनसे दिग गुबुन मोनसेया जाबाय जे जोंनि जि माने पपुलेसन जोंनि माने सुबुं सानखो जोनोमनि हाराबो बहाबा नङा बहाबा लेभेलाव दिनै खम जालांगासिनो दङ फारसेथिं बयबो कम्पिटिशननि माने मोनसे मदाव थाङो आरो गोबाङानो कम्पिटिशननि थाखाय गोबां गुबुन गुबुन स्कुलाव जों हैनायखौ नुयो नाथाय जों सानो जे सोलोंथाइया जेरावबो एखे आरो बे सोलोंथाइखौ जोङो जुदि गामियावनो गावनि खाथियावनो गुदि फरायसालि गेजेर फरायसालिखौ मोजाङै लानो हायोब्ला जोङो थारैनो गुन गोनां सोलोंथाइखौ मोनगोन दा बेनि थाखाय एनरलमेन्ट बांहोनायनि थाखाय बिमा बिफानि गेजेराव समाजनि गेजेराव फोरोंगिरिफोरनि गेजेराव आरो माहारियारि आफादफोरनि गेजेराव मोनसे क्ल'ज क'अर्डिनेशनाव स्कुल पेरेन्टस टिचार आरो समाज बिथिं बे मोनसे 4 एंगल जि मोनसे एप्रोच दङ बेखौ जोङो मजबुत खालामनानै मोनसे कनफिडेन्स आरो ट्रास्ट बिल्डिंनि खामानिखौ मावनांगोन आरो स्कुलाव टिचार थायोबासो बिमा बिफाया गथ' गथायखौ होनायनि थाखाय जोथोन लागोन आरो टिचार गैयाबा बयबो बिमा बिफाया सानगोन जे आं जे स्कुलाव फोरोंगिरि गैया आं बे स्कुलाव मानो हैनो माखासे स्कुलाव फोरोंगिरि दङ स्टुडेन्टनि संख्या खम माखासे स्कुलाव फोरोंगिरि गैया बिनि थाखायनो स्टुडेन्टनि अनजिमाया खमायलांदों दा बिनि थाखाय मोजां मोनसे एनालाइसिस खालामनानै काउन्सिल सरकार स्टेट गभर्नमेन्ट जइन्ट एफर्टआव खामानि मावोब्ला निस्सय नैबे फरायसालियाव फरायसा खमायलांनायनि जे मोनसे जाहोन आरो बिजि थासारि बेखौ जों अभारकाम खालामनो हागोन बेखौ सुस्रांनो हागोन गोजोन्थों